Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांनि YouTube channel ओरैबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै जेब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामजासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। बे भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर फेसबुकआव दामानि मोनसे फट'आ गोबांथार भाइरेल जागासिनो दं आरोना। बे फट'आ मा होनना बुङोब्ला बे फट'आ जाहैबाय लोगोफोर मोनसे नेकेड फट'क आरोना। बे फट'आ सोरनि होनना बुङोब्ला गोबांथारानो बे फट'खौबो नुखाबाय जानांगौ ओमफ्राय मानसिया सोर बेखौबो सिनायखाबाय जानांगौ। बे फट'आनो जाहैबाय लोगोफोर निजरा बर'नि बिथाङा सासे रिल्स बानायो आरोना। बिथाङा फेसबुकआव रिल्स बानायो। बिथांना फेसबुक प्रफाइल दं ओमफ्राय बिथांनि फट'आ दा गोबांथार ससियेल मिडियाआव गोबांथार भाइरेल जागासिनो दं आरोना। बेनि बागैनो बिथाङा गावनि मोनसे प्रफाइलाव फेसबुक प्रफाइलाव मोनसे भिडिअ लानानै लाबोदों आरोना। मानि थाखाय बोरै जाया बे फट'आ नंमारगौ ना नंमारा, बिथांनि फट'खौ नंमारगौ ना नंमारा बिथाङा गावनि भिडिअनि गेजेरजों फोरमायफैदों आरोना। ओमफ्राय नोंथांमोना सिनायाखैब्ला नैबे भिडिअखौ नायबानो सिनायनो मोनगोन आरोना। ओमफ्राय भिडिअनि गेजेरजों सिनायाखैबा आं नोंथांमोननो स्क्रिनाव मोनसे फट' होना होगोन, नोंथांमोना अब्ला साबसिनै सिनायनो हागोन होननानै आं सानो आरोना। ओमफ्राय लोगोफोर नैबे भिडिअखौ होयैनि सिगां आं नोंथांमोनसिम मोनसे गुरै खावलायनाय, नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायोल' चेनेलखौ साबस्क्राइब खालामा, बेनि थाखायनो अननानै नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामा आरोना। थाब साबस्क्राइब खालामनानै थाबैनो 10K साबस्क्राइब कमप्लिट खालामना होदो आरोना लोगोफोर। नोंसिनि अननायावनो आंनि चेनेला 5K कमप्लिटथ' जाखाबाय, दायो थाबैनो 10K कमप्लिट खालामना होबानो जाबाय। ओमफ्राय नोंथांमोना आं बै निजरा बर'नि भिडिअ क्लिपखौ आं ससे होना होगोन, बिनि उनाव नोंथांमोनजों लोगो मोनसिगोन। बिदिबा नायना लाग्रोदो लोगोफोर। ओरैबायदि जादोंमोन आरोना, आं नोंथांमोननि सिगाङाव आं शेयार खालामना होनसै आरोना लोगोफोर। माने आङो बै समाव गुवाहाटियाव आङो आदा मैदोमजों रिल्स बानायनो थांदोंमोन आरोना। बे एक्सुवेलि बे सेंग्राया आंखौ गोसोथोयो आरोना। ओमफ्राय बिदिनो आं बेखौ बुजायहरबाय थायो, बियो मानिया, नोंखौ मोनाबा आं सुइसाइड जागोन, नों थैगोन मागोन होननानै। आंथ' बुङो आंना हासबेन्ड थैनायाबो बारा गोबाव जायाखै, नोंथांमोनाथ' मिन्थिखायो, आं बुङो आरोना बेखौ बुजायो, आंना हासबेन्ड थैनाया। बियो रागा जोंनानै जोंखालि फट'खौ मा साननानै बियो वाट्सएप ग्रुपाव हगारफ्लांदों जाहैदों आरोना, बे रागा जोंनानै। ओमफ्राय आंथ' जोंखालि जारायहरबाय, गावनो खोन्थानानै लाबाय आं इदि नोंनि फट'खौ हगारफ्लांबायलै सना, आं मा इदि दाय मावखो, नों आंखौ मा खालामदो, नों आंखौ जेलाव जोबनानै दोनोबा दोनदो, नों आंखौ बुथारबा बुथारदो, थेवबो जाय बिथांमोना आंनि बे फट'खौहाय सोर पस्ट होनानैहाय वाट्सएप फेसबुक आपल'ड खालामबाय थादों, बे बिथांमोनखौ आं बुङो, आं गासिखौबो बुंजोबाखै लोगोफोर। नोंथांमोन अननानै बे फट'खौहाय डिलिट खालाम अननानै प्लिज। ओमफ्राय नोंथांमोना निजरा बर'नि भिडिअखौ नुखाबाय, निजरा बर'आ मा बुंदों नोंथांमोना बे निजरा बर'नि भिडिअ नायनानै बुजिनो मोनखाबाय जानांगौ। ओमफ्राय नोंथांमोना मा बुंहरनो सानो नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों बुंहरबानो जाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय आंथ' जेबो कमेन्ट होला बिथांनि सायाव, नोंथांमोननो जास्ट नोंथांमोन नुयैखौ आंनि खामानिया नुहोनाय, बेनि थाखायनो नैबे भिडिअखौ लाना फैनाय जादोंमोन। ओमफ्राय आं भिडिअखौ बारा गोलाव बानायला, भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम, थाबै लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव। बाय बाय।